खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। एसे एनै अखा हायोब्लानो दैबानाजों लोमसावो गुवाहाटी सोहोरा। गुवाहाटी सोहोरनि नारायणपुर, राजखर, रुक्मिणीगाव, हाथिगाव, अनिलनगर बायदि दाब दाब ओनसोलाव दैबानाया लोमसावनायनि जाहोनाव थांलाय फैलाय हान्था मेला खालामनो थाखाय गोबां सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैनायखौ नुनो मोनदों। दैबाना लोमसावनायनि जाहोनाव स्कुल फरायसालिफोरखौबो बन्द खालामनो गोनां जादों। बेनि अनगायैबो दैबाना लोमसावनायनि जाहोनाव सासे आइजोनि जिउ खहा जानायनिबो खौरां मोनदों। जिउ खहा जानाय आइजोखौ पायलनाथ होननानै सिनायथि होदों। दैबाना लोमसावनायनि जाहोनाव दैजों आबुं जानायनि थाखाय गोथौ नालायाव गाब्र'लांनानै पायलनाथआ अबथिरायै जिउ खहा जायो। गुवाहाटीनि मालिगावआव सोमजिदों बे दुखुनांथाव जाथाया। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय फिन आरोबाव सासे बर' सुबुङा गोमानानै दङ। नखरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला गोमानाय सुबुङा तामुलपुर जिल्लानि सेसापानि गामिनि रत्ना बसुमतारी। बिथाङा थांनाय दानथामसोनि सिगां केरेलायाव नखरनि हालोदा मोजां नङिनि थाखाय नखरनि आंखालखौ सुफुंनो केरेलायाव खामानि मावनो थाखाय थांदोंमोन। बेनि उनाव केरेलानिफ्राय फैनानै पुनेयाव खामानिखौ मावफैदोंमोन। खामानि मावनाय कम्पानिनि मुङा जाबाय श्री गणेश। थांनाय एप्रिल दाननि 10 खालाराव पुनेनिफ्राय रेलगारिजों फैयालासिनो थोंजोङै सुपार गारिजों न' फारसे फैदोंमोन। नाथाय बे फैबाय थानाय समाव बास गारिया लाखिनाय समाव ओंखारदोंमोन आरो बै गारिनिफ्राय ओंखारनाय समनिफ्रायनो दासिम गोमानानै दङ होननानै मिथिहोदों। गोमानाय सुबुंनाव रां रुफा, मबाइल फन जेबो गैया, जायनि जाहोनाव नखरनि सुबुंफ्रा बिखौ नागिरनायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बे जाथायखौ लानानै नखरनि सुबुंफ्रा थानायावबो एफआइआर होबाय, नाथाय पुलिसफोरा नांगौबायदि जेबो राहा लानो हानाय जायाखै। बेखायनो समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावनानै जाहाथे सोरबाफोर बे सावगारियाव नुनाय सुबुंखौ नुयोब्ला नखरनि सुबुंनो खोन्थाहरो। खोन्थाहरनो थाखाय जानबुं नम्बर 9864805644 बे नाम्बाराव फोरमायहरनो हागोन। चिरां जिल्लानि रुनिखातायाव सोमजिनाय हिंसायारि जाथायनि उनाव कक्राझार आरो चिरां जिल्लानि इन्टारनेट सार्भिसा सानब्रैनि थाखाय बन्द जानानै दङमोन। बे बन्द जानानै थानाय इन्टारनेट सार्भिसखौ मैयानि सानाव फिन होफिनबाय। इन्टारनेट सार्भिस गैयैनि जाहोनाव ओनसोलाव गोबां फरायसाफोरा अनलाइननि गेजेरजों मुं थिसननो थाखाय इन्टारनेट गैयैनि जाहोनाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो खौरां मोननाय बादिब्ला थांनाय 17 अक्ट'आव चिरांनि रुनिखातायाव सोमजिनाय हिंसायारि जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय मेजिस्ट्रेट इनकुवेरि होबाय। चिरां जिल्लानि उफ्रा मेजिस्ट्रेट संगिता सरकारा रुनिखाता हाग्राखोन्दो मावख' गाग्लोबनाय, अर सावनाय हिंसायारि जाथायनि सायाव नायबिजिरनो मेजिस्ट्रेट थाखोनि हियारिं खालामनो बिथोन होदों। बे हियारिंखौ 23 एप्रिल खालि फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम रुनिखाता हाग्रा नायबिजिरग्रा बांलायाव खालामनाय जागोन होननानै नटिस फोसावदों। कार्बि आंलंनि डकमकायाव अबेनिलखौ गाग्लोबनानै गोथाङै जिउ फोजोबनाय जाथायजों सोमोन्दो थानाय बर' सुबुंफोरजों लोगोसे गासै सा 20 सुबुंफोरखौ गोजौ बिजिरसालिया दायगोनां होननानै फोसावबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइनि जुननि 8 खालाराव कार्बि आंलंनि डकमकायाव बे जाथाया जादोंमोन, जेराव बै सानखालि नीलोत्पल दास आरो अभिजित दास मुंनि सानै देंखोगिरिजों आरो दामगिरिखौ साखनद्रा होनानै बुथारनाय गिलु-बालु जाथाया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदोंमोन। खमैबो 8 बोसोरनि उनाव बे बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ दाय जाबसिनबाय। बे दायनिगिरि महरै फोसावजानाय सुबुंफोरनि मुंफोरा फारियै बिश्वराम स्वर्गियारी, पान्टें बसुमतारी, आल्फाजास टिमुं, रायबुं टिमुं, इनासन इंति, रत्नेश्वर तेरां, फुकन लेकटेप, प्रेस टिमुं, अरिप सिंख्रु, बामुं टिंक्रु, सिखारि रंपै, बाबुराम रंपि, मानसिंक्र, दिपज्योति बसुमतारी, वारेस रंपि, आनस टिमुं, डन बेहेस, बिक्रम हानसे, बिदांति रंपि, अन्थामेश बिसोरखौ दायनिगिरि महरै गोजौ बिजिरसालिया रायदान होबाय। फैगौ 24 एप्रिलाव बे सा 20 दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों साजा फोसावगोन। बे साजाया जिउ जोबजासिम जेल नङाब्ला फासिनि साजाबो जानो हागौ। गामिया जाबाय सेसापानि। बिथाङा दानथामसो सिगाङो केरेलायाव खामानि मावनो थांदोंमोन। बिथांनि मुङा जाबाय रतना बसुमतारी, आंनिनो फंबाय जायो गामिनि। आरो बिथाङा केरेलानिफ्राय फैनानै पुनेयाव खामानि मावफैदोंमोन श्री गणेश होननाय मोनसे कम्पानियाव। आरो 18 थारिखआव बिसोरो ट्रेनजों फैयालासिनो सुपारजों फैदोंमोन। बे समावनो बास लाखिनाय समाव बिथाङा ओंखारदों होननानै जों खबर मोनदों। बिनि उनाव बे बासआ खारदों जाहैदों। बिनि उनाव बिथाङा बासनिफ्राय ओंखारनायखाय बिथांखौ खबर मोनबाय जे बिथाङा बासाव गैया, बिथाङा गोमाना दं होननानै जों बेखौ खबर मोनदों। बिथांनाव दा बिदिनो थाखा फैसा गरसेबो गैया, बिदिं पत्र जेबो गैया, मबाइलबो गैया, मबाइल नाम्बारबो गैया। दा बिदि हिसाबै जों बिथांखौ नागिरनायाव गोबां माने खस्थ' जादों, दुखु जारला जादों। जोङो बिदिनो एफआइआरबो होबाय बिथांमोनहाबो, अब्लाबो नांगौ बायदि जेबो राहा लानो हायाखै। जोंबो गामिनि हिसाबै गोबां नाजागासिनो दङ। ओंखायनो आं खावलायो
जाय बिथांमोनहा बे भिडिअखौ नुगोन अब्ला नोंथांमोनहा नैबे होखानाय मबाइल नाम्बाराव जोंजों कन्टेक्ट खालाम जाहाथे जोङो मानसिखौ मोननो हायो।